दिनैनि भिडिअआव नोंथांमोननो ओरैबायदि खोथा खोन्थागोन नोंथांमोना खोनानानैहाय गोमोनो हागौ। दा मैया थांनाय हरावहाय मोनाबिलि समावहाय मोननै जाथाय जादों चिरां जिल्लानि सिङावहाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथेखा जमनागुरि होननाय मोनसे जायगा दं, जनता जमनागुरि, बे जायगायाव जादों मोनसे। ओमफ्राय आरो मालिबिटानि बेलगुरि होननाय गामियाव जायनाखि जमनागुरियाव जादों बियो बर' न'खराव जादों, आरो जायनाखि मालिबिटानि सिङाव जादों बियो नेपालि न'खराव जादों। खनसेनो मोननै न'खरावहाय। दा नोंथांमोनाथ' बयबो मिथिखासिगौ जोंनि गेजेरावहाय एनडिबिआ जोबनानै थांबाय होननानैहाय। दा एनडिबि जोबनाय लोगो लोगो ओरैबायदि दाखाथि ओंखारदों, नोंथांमोना बे कल रेकर्डखौ खोनासंब्लानो बुजिजोबनो हागोन। आरो आं नोंथांमोननि सिगाङावहाय दा फंनैसो खोथा सावरायलांबावगोन। अन्नानै बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो शेयार खालाम हायोब्ला जेरैखि जाया हमनानै बिसोरखौ सासन होनांगौ, आं बेखौ सानो। बेनिखायनो नोंथांमोना शेयार खालाम भिडिअखौहाय। आङो दा जोबसि नोंथांमोननो मोननैसो खोथा फोरोंलांगोन। 7-8जनसो दंमोनलै बाबु। ओमफ्राय सिनायना सिनायाखै? है मोखां खाथेजोबदों। बेसेबांसो मोनलांखो ओमफ्राय? एसे 3-4 बायदि मोनलांगोन। बिदि 3-4 माबा फैसा बिदि ज' दं। ओमफ्राय फुथुलाबायना नोमादैनि सना लांदों। सनाखौबो लांदों? औ, न'आव हाबखादों। सनाया आलदाबाव ने? औ। आयै। बिसिनो दां नै बेसिनो दां नै। आरो माने बेसिनो जागोन नै बिसिनो। गारिया? गंथाम थांबाय। औ नै साबखानांबाय बिसिनो खानदां। हैद लाखिहोनो हाया? होद पिस्तल दङ, लेवरा गावनो थुथाबदों आंखौ। थुथाबदों? औलै थुथाबदोंरा। मालिबिटाने गावबावदों मिथिबाय, फेरथाम गावदों। आंनियावबो गावदों। ओमफ्राय गावनाया नाङाखै? माने नङा, आंखौ माने थुथाबनानै माने बाहेराजों गावहरदों बाबु। सासे लोगोआ ओइ दिङालै होननानै माबानानै ओमफ्राय दस्राजों गावहरबाय आरोखि, गावगारहरबाय बिदि। नंगौ ने? औ बिदि। ओमफ्राय बिसोरो 40 जनसो दं जों खाथियाव बिदि होनगारदों। बिदि होनदों? 40 जनसो दं जों। गाबोन फेस टु फेस साबसिन रायलायनो। ओमफ्राय आं बिदि जागोन बिथांमोन माने माबा फैनानै आं दुगैखादोंल'मोन। ओमफ्राय दाने दुगैखांनाय लोगो लोगो हाबफैखाबाय, गस्ला गानोमोन, मबाइल दैनो मोनखांसै। दा नै आखाइ बिराद 10 लाख होननानै दिनफैबाय। ओमफ्राय दानिया बाबु फैसायाथ' बिदि अखा हानायखाय बिदि मोनाखै, बिदि गैया। एकदम नांगौखि नांगौ होनखासै। ओमफ्राय पुलिसनो इनफरमेसन हरबाय ना हराखै? माबायालाय ओरै माबा आदामाखन खिथाहरबायमोन, ओमफ्राय आफामोनबो खिथाहरबायमोन बाबु। दे आं मोजां जागोन। थाबाय थासै। ओमफ्राय बिसोरो 40 जनसो दं होननानै जों 40 जनसो कापासियानो होननाय बिदि होनदों। गाबोन फेस टु फेस एसे मोजां रायलायनो दे, समस्याफोरनि सायाव दे। दे। मानसियालाय जौ मोनामजोबखादोंलै बाबु। जौ मोनामजोबखादों ना? जौ मोनामजोबखादों बाबु। ओंखायनो खाथियाव रायलायसेस जौखालै। बे माजों फैदों बिसोरो? माजोंथ' फैयामोन? बाइकजों। बाइक गंबेसेमोन? बाइकना गंथाममोन ना मारा, गिनायजों थाललां गैलायथारा बाबु, गिबायना। ओमफ्राय पिस्तल थुथाबबायबाय, थुथाबबाय। बैनि गोख्रै हानना लायथि होननानै थुथाबबायबाय, गावनो माबाबाय। ओमफ्राय दानिया लोगो सासे इदिङा एफाराब बिदि खालामनो सासे होनबाय। ओमफ्राय दानिया दस्राजों गावगारलायबाय। दानिया न' सिङावबो माबानानै गद्रेज थद्रेज खुलिजोबना होयैनि न' सिङावबो गावलायबाय, न' सिङावबो गावखादों। ओमफ्राय खिन्थु पिस्तला आं अरिजिनेल नङा बादि नुदों बाबु। मारैथो गावलायखो? ओमफ्राय आं पिस्तलखौ माने, ओमफ्राय बे आं अरिजिनेल नङा बादि साइज मोनदों गावदोंब्लाबो। माने माबायदि अरिजिनेल पिस्तल नङामोन बायदि मोनदों आं गावनिखौ। बिदि माबाफोर थारना थाखाय थथा बायदिसिनाबो बै पिस्तलनि गावखान्दा गुलिनि खनना लादों, गावहा थाब खनना लाफिनदों। माने गना गोलायदोंमोन, ओमफ्राय लोगो लोगो खनना लादों। बिसोरो लादों। दे अरिजिनेलमोन बेयो, अरिजिनेल बने थालांजोबदों नै। अरिजिनेल गैया? औ होजै नोंनिबो अरिजिनेल जागोन। दे जों गाबोनफोर थाङो, खबर लाहैनो हादो दे, मोजां गाज्रि। खननानै लांफिनदों बे थथा माबा लायदों, ओमफ्राय लोगो लोगो खनना लादों बिदि। एसे थाल लानानै थां दे। ओमफ्राय दानिया आंथ' गिनानै एसे ओरै गावबायना, न' सिङाव हाबबाय, एकदम माबा गावख्रुलायबाय। ओमफ्राय दानिया थुथाबाय। ओमफ्राय दानिया ओरै साइडजों थांनानै दानिया हरै थांनानै दानिया आदामाखनाव आंथ' मबाइलबो मोनाखिसै। ओमफ्राय दानिया हरै दुब्लिजों थांनानै ओरै बाजै जिनाखौ फन बुहरबाय आं। बिदि जादों। ओमफ्राय दानिया बुस्थुफ्रा नोमादै खना लाना थाङा बल
हरनाय बिदि दुखुनांथावलै। दे होमबाबो औ दे दे। माथो खालामबावनो औ दे आङो बै समावनो सानखादोंमोन दि जेब्लानाखि इन्डिबिया जोबगोन ना अब्ला जोंनि गेजेराव ओरैबायदि दाखाथि ओंखारगोन ओरैबायदि सिखाव ओंखारगोन नाथाय बे आंनि साननाया दिनैहाय महर मोननो थांगासिनो दङ। दा जोंनि गेजेरावथ' इन्डिबिया हाब्लि जानानै थाबाय जाहैबाय दा इन्डिबियाखौ सोर गिबावो रावबो गिला। बेनिखायनो दा बेफोरबायदि सिखाव दाखायना ओंखारलांसिगोन आरो बे सिखाव दाखायना सोरबायदिया ओंखारो गान्जा फाग्ला ड्राग्स फाग्ला डेनड्रेप फाग्ला जेनाखि बिसिनावहाय डेनड्रेप गान्जा ड्राग्स बायनो थाखाय फैसा गैया जायोना अब्ला बिसोरो दाखाथि खालामनो ओंखारगोन बैसोर बायदि मानसियासो ओंखारगोन जेनाखि बे डेनड्रेप फाग्ला ड्राग्स फाग्ला गान्जा फाग्ला जौ फाग्ला बैसोरसो बेयावहाय जइन जागोन। मानोना बिसोरो मावा दाङा बेरायनानैल' जायो उदां उदां मानिफ्राय फैसा फैनो गान्जा ड्राग्स सोबनोलाय बेबायदि दाखाथि खालामनानै सोबाब्ला आङो बेखौसो सानो आरो डाइरेक्टलि। ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ बुंलाङो दि नोंथांमोना गावबागाव मबाइल दं मबाइल केमेराखौ अन खालामनो दाबाव नोंथांमोना डाइरेक्टलि फेसबुकआव लाइभ होनो हायो नङाब्ला भिडिअ रेकर्ड खालामनानै दोननो हायो जेरावखिया नोंथांमोना गोसोबायदि सिखोमानानै दोन साइलेन्ट खालाम मबाइला गोसोबायदि सिखोमानानै दोन जायखिया बिनि खनसे बिनि राव आरो बिनि पिक्सार बिनि थाबायनाय डिजाइनफ्राल' रेकर्ड जानानै थाथों आङो बेखौ सानो नोंथांमोनखौ बयखौबो फोरोंहरो आङो माने बेबायदि हरखाबै जाथाय जादोंब्ला केमेरा अन खालामनो दाबाव जों मानोना बयबो गंफा गंफा स्मार्टफन लादों बे स्मार्टफनानो बिसोरखौ हमहोगोन सानसे समाव बिसोरो बुंदोंनो 40 जन ग्रुप दङ जाहैदों गावसोर 40 जन ग्रुप ना 30 जन ग्रुप बिसोरखौ मोनब्ला साला ओरैबायदि खिस्रायलायजासे बुगोन ना पात्ताखौनो मोननाय नङा बिसोरो ओरैबायदि खानानै बुद्रुगोन बिसोरखौहाय दा पिस्तलबो दंबावो जाहैदों पिस्तला बिसिनावहाय गंसेसोल' अरिजिनेल दङ जानो हागौ ओमफ्राय बांसिनाथ' माखासे एकदम रेल दङना दाथ' बे लाइटारफ्राथ' एकदम रेल नुथारखायो पिस्तल बायदि पिस्तला दङ जानो हागौ नाथाय गंसेसोल' अरिजिनेल जानो हागौ आरो बिसोरो गोजान जायगानि जानाय नङा खाथि खालानि जागोन। नोंथांमोना बिसोरखौ जुदि लोगो मोनो नोंथांमोननि सेराव फैयो बिसोरनि गारि नाम्बारखौ गोसोआव दोन आरो मबाइल केमेराखौ अन खालामनो दाबाव आरो दा सम जोंनि न'खरावथ' गंथाम गंब्रै मबाइल दङ बे मबाइलखौ नोंथांमोना रेकर्ड खालामनानै दोन अब्लानो जागोन खामानिया हमजायोना हमजाया नाय आरो बे भिडिअनि कमेन्टआव नाय बे सिखावा नायदोंब्ला बे दाखाथि खालामग्राया नायदोंब्ला गोसोआव नांहैनानैहाय कमेन्ट हरनो हागौ बे कमेन्ट बक्सखौबो फरायनानै थां आङो बेयावनो दोनथ'बाय हाखु दाखुसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आंनि गोसो बायदि दा आं बानायनाय जायाखै बे हाखु दाखु बे रेकर्डखौ मोननायखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय।